गोरानि मोथोन आवता थोलायसिथों जोंनि बुबा गोरानि इमा दैनि मोखां ओंसेथों जोंनि बुबा गोरानि मोथोन आवता थोलायसिथों जोंनि बुबा गोरानि इमा दैनि मोखां ओंसेथों जोंना फालै जानाय दं दाख्लैल' गमरै थांखो जोंना थोंगै दांनाय दं रफानि सोरां मोनाखो जोंनि बुबा गोरानि मोथोन बुबा गोरा आयौ लथों आयौ लथों आयौ लथों बुबा गोरा आयौ लथों आयौ लथों आयौ लथों गेटा टिपालेन मारनाय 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 गेटा टिपालेन मारनाय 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 आयके चुबा चले नाय आयके चुबा चले नाय दिप्रासा आयौ लथों आयौ लथों आयौ लथों दिप्रासा आयौ लथों आयौ लथों आयौ लथों दिनै माथाय न मारनाय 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 दिनै माथाय न मारनाय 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 आयके चुबा चले नाय चले नाय 제도 판이 달랄로 완숙나 르냐 데니로 제도 판이 달랄로 Ang nurut tini bike rally khe kotor khe. Jotona phungkahak tini chini agini simin saklaijak bike rally mo chini bike rally kam peace rally bhni mano जोंबो chini Takarjola constituency ni bisingo kaisa जों शान्ति बार्ता दान बगैसे chini o bike rally जों साइमानो जों Takarjola कयदिन रमै किसा violence ओङै दङ o violence no जों मनो सानामो जों tini o bike rally message अमन tini message दंनाय जे Takarjola शान्ति न दंनाय अरनि बररक peaceful नायो कारण जों violence न हामजा गया तिप्रामो थारक जों सब समयनि बुबाग्रा नेतृत्वे जों सब समयनि peace नायो शान्ति नायो अमनि बागन tini o bike rally नरक साइमाना tini chini bike rally o Takarjola north Takarjola school ni jimin अंखादै थांगै जों जम्पयजला ब्लक जमिनि दै जों थानाय आमनि परे बनकुमारी परे जों खुमतेया थानाय खुमतेनि परे आयं बिक्रम मसुमति हाबै चम्पनगरति फायै जों मनफरति फायै लास्ट मांगारजाबि चिनि खुमलंनि चिनि बास सेन्ट्रिगेट आरो चिनि आरो पाइथाक एन्डिं पइन्ट दंनाय चिनि अबनो जे तिनि जे जों चिनि तिनि थ्रुतैनो ग्रेटा तिप्रालेने बसुं मेसेज जों बरन थानि दंनाय पार्मानेन्ट सल्युशन बगै अ ताकाजनि बररक ताबो जों थानसानि मारिउन दङ बुबाग्रा लगिन दङ अबनो चिनि तिनि न मेसेज Sar tini busuro bike ro busur borok ro bang. Tini chini thousands ni abab जों bike ti ओंखारि दङ माखा लामारो जइन खायनाय ताइ चिनि गाम्मा बरताव फाइटन ताबो चिनि अलरेडी 1000 नि abab जों अलरेडी bike list मानि पाइखाता ते गारि उतंग लगिबो